हे एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय आङो दिनैहाय अनलाजों दाउजों संनो नागिरदों। नोंथांमोना सोरबा सोरबा आंखौ बुंहरखादोंमोन जे आब' अनलाजों दाउ संनाय भिडिअ लाबो होननानै, ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव अनलाजों दाउजों संनाय भिडिअ लाबोबाय। ओमफ्रायो जोंहा दिनैहाय आगैबो फैदों, बे आगैखौ नोंथांमोना सिनायखायो गोबाङानो। स' नै दायो मायाबो देबाय अनलाखौ, आंबो एसे देबाय। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जि कारहा देखायो माया अनलाखौ, आंहा ओमफ्राय इदि जल्दि जल्दि देनोनो रोङा। गेब्लेबाय। अनलाखौथ' देबाय, अनलाजों दाउजोंल' जाबाथ' जानाय नङा, माबा मोनसे फाजाबो थानांगोन ना। स' मा दङो? बान्दा कबि दङो, बिलाहि एसे दङो, मटर दङो। माखौ एवनाय जायो नायनोसै। नैबेनो बेदरा लकेल दाउ। स' बे लकेल दाउजोंनो संनोसै अनलाखौ, गोथावनो जानोसै दिनैहाय। गोबावबो जाबाय अनला जायैया। नै दायो सारायाबो दुंबाय, दुंनानै बेदर हरबाय। बेदराव फुरा सामब्राम हालदै लगायखानानै लादोंमोन आरो। ओमफ्राय नै दायो एवनानै लानोसै, अनला ओंख्रिनिखौ एवनानै लाग्रोनोसै बरियानो। अनला ओंख्रिनिखौ एवना लानानैसो माने माबानोसै आरो, एवफ्रामना लाग्रोनोसै अनलानिखौ, बिनि उनाव अनलाखौ संसिगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो। अनलानिखौ एवग्रोबाय, ओमफ्रायो मोनसे फाजानि एवगोन आरो। ओमफ्राय बे एसे बेदर दोनबावदों आरो फाजा गोरानहै जानो। ओमफ्रायो बेखौ माने मा मैगंजों संनो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। माने दिनैहाय बायना लाबोदों जोंहा बे मैगंजों जानो होननानै। बेखौ माने जोंनियाव माथि गालदाबबो होनो, खेरा दाफिनिबो होनो। ओमफ्राय बबे बबे जायगायाव मा होनो आं मिथिला बेखौ, खिन्थु जोंनियाव बिदि बुङो आरो। ओमफ्रायो नै बे बेदर एसे दोननायजों माने एवनो नागिरदों माथि गालदाबखौ, माने खेरा दाफिनि मैगंखौ। नै बेनो आं बुंनाय मैगङा, नै बे खायमा खायमा आरो नै गेजेरनिखौ गारनांगौ, माने गोरा गोरा थायो नालाय इसे। बे आं जोंहा लाबोनाया माने एसे गोरलै दब गोरलै दबमोन बेयो। बे माथि गालदाबा जा गोथाव जाखायो लकेल दाउजों, ओरैबायदि गोथाव जाखायो, माने लाबोबाय थायो आरो जोंहा गेजेर गेजेर बिदिनो, माने ओंखारो नालाय। आरो बेखौ माने हाग्रायावसो मोनोनो दै, आंबो मिथियामोन माने। जोंहा मानाव सोंबाय आङो, ओमफ्राय माया बुंबाय मा हाग्रायावसो मोनो होननानै। आंबो मिथियामोन आरो सिगाङावहा आं सानोमोन मा बे मैगंखौ जों जेरै लाइ लाफाखौ न'आव एसे एला गायनानै माने इदि जायोना, बिदि आं सानदोंमोन मा बे मैगंखौबो बिदिनो गायो खोमा होनना। खिन्थु उनावसो माया बुंबाय मा बे मैगंखौ हाग्रायावसो मोनो, ओमफ्राय हाग्रानिफ्रायसो खाना लाबोनांगौ बिदि होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय माने जोंहा बिदिनो गेजेर गेजेर बायनानै लाबोयो आरो बजारावहा ओंखारबाथाय। ओमफ्रायो दिनैहाय बे नै माथि गालदाबजों बे न'नि दाउखौनो माबाबाय नालाय, बे लकेल दाउजोंनो माने गोरानै जानो नागिरबाय आरो, फ्राय एवनानै खावसे अनलाजों संबाय। नैबे दिनैहाय माने आगैबो फैदों नालाय, आगैया बुंहरखादों माने दिनैहाय आं थांबा अनला ओंख्रि संनानै जाहोनांगोन आब' होनना बुंखाबाय नालाय। ओमफ्राय नै आगैनो माने दिनैहाय अनला ओंख्रिखौनो संनानै जाहोनोसै। बेखौथ' सिनायखाबायानो नोंथांमोना गोबाङानो, आंनि भिडिअआवहा नुखाबाय। बे जोंहा माने मादैनि फिसाला आरो निजा जोंहा मादैनि, बेखौथ' आं भिडिअआवबो बुंखांखाबाय, थेवबाबो बुंनानै होबावबाय आरो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो। नै दायो गोदौबायानो अनलाया। आङो बांद्राय माबाखौ खोथियासै फारसेनिफ्राय, माने खोन्थिलायासै आङो। अनलाखौथ' बयबो संनो रोंखागौ नङा होमबा, गथिखे आङो एकदम गासिखौबो लाजोबासै आरोना। ओमफ्राय नै बेदर सेदर हरबाय, हरनानै फुरा ग्लब ग्लब गोदौबाय अनला ओंख्रिया, दुन्दियाबो हरखाबाय, मोनसिगोनानो फुरा। बाबुबो फैदों नालाय दिनैहाय, बरिया संबाय। न'आवबो जाखाथारथ'खायाखैमोन अनला ओंख्रिखौ, ओंखायनो फुरा गोथाव संबाय। ओमफ्राय दुन्दिया हरबावगोन नामा? हरला। ओमफ्राय नै इखौ माबा मा होनो दानि मैगं सायनाया, आङो अबे अबेयाव मा मा होनो, माथि गालदाब खेरा दाफिनि मोननैखौबो होनो जोंनियाव। स' बेखौ नैबे बे बेदरजों एवगोन आरो, बेबो लकेल दाउआनो। अनलायाव खावसे होनानै बेखौ खावसे दोनबाय, माने माबाजों माबा खालामनो माथि माबाजों माथि गालदाब मैगंजों संनो थाखाय बेखौ लाखिना दोनबाय आरो बेखिनिखौ। ओमफ्राय नै अनलाया। फुरा ग्लब ग्लब गोदौबाय, गोथाव जाखाथारबाय बे। गोथाव नुथारबाय, फुरा जल्दि जल्दि जानांसिगोन। अनला ओंख्रिबाथाय फुरा आथुरानो जायो नामा। ओमफ्रायो आथुर जानानै मा जानो, दायो नै भाजाखौनो एवबावाखैसो, बे माथि गालदाबजों आरो दाउजों एवनो दंबावोना। नै दायो आङो बिगुमै बिबोनां सानैखौबो साखि नायनो होफैबाय आरो अनला ओंख्रिखौ गोथाव जादोंना जायाखै होननानै। सानैबो फुरा आरामसे अर सायै सायै फुरा सेथ्लायाव पाबजि गेलेगासिनो। बिगुमै बिबोनां सानैबो जि मोजां गेलेखागासिनोमोन, बाप्पावै मारै पाबजि गेलेनो मोजां मोनो इसोर सानैया, लोगो मोनफ्लांनांगौ इसोर। ओरैबायदि पाबजि गेलेखायो माने बुंनांगोन आरो, मा मोजां मोनोथाय बेसेबा। थान्दाफोराव थफि गोसोम गोसोम गानलायनानै सानैबो जि गेलेगासिनो। बिगुमै बिबोनां लोगो मोनफ्लांबा माने एकदम जाबायसै आरो गन्दगला, पाबजि पाबजि पाबजि। थुङा खुजोब्बाय अर सायनानै हनै आबैयाबो अर सायगासिनो। ओमफ्राय नै ओमफ्राय लोगोसेनो ना गोरानबो फुदुंगासिनो, माबा ना गोरान फुदुंनोलायनो आंहाबो माबा ना गोरान माने फोरानगासिनो आरोना, दालाजों खोबना होदों, फुरा फोरानगासिनो, थुङा होगासिनो, आबैयाबो अर सायगासिनो, बिसोरबो पाबजि गेलेगासिनो। ओमफ्राय नै दायो बे मैगंखौ माथि गालदाब मैगंखौ जों ओमफ्राय नै दाउजों आलुजों लगायनानै एवगासिनो आरो दायो। ओमफ्रायो मोनबाथाय जानोसै। दायो एवगासिनो, फुरा संख्रि हालदै हरजोब्बाय। ओमफ्रायो दसे खोबना होनोसै, ओमफ्रायो बोखारना नायनोसै, ओमफ्राय मोनबाथाय जानोसै आरो जोङो। नोंथांमोना बे माथि गालदाबखौ माने खेरा दाफिनिखौ जाफेरदोंना जाफेराखै आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर दे आगैमोन। माने जोंनियावथ' फ्राय मिथिगौआनो, ओमफ्राय नोंथांमोननिथिंजा मिथियोना मिथिया खिन्थाबानो जाबाय आंनो। ओमफ्राय नै मोनबाय, ओमफ्राय खुरबायबो, जानोसैबो नै आगैयाबो जिरायबाय, हासबेन्डआबो जिरायबाय, आंबो जिरायबाय। ओमफ्रायो माने जोंनो खुरनानै होग्रोबाय आरो माया, ओमफ्राय जों साथामजों जाग्रोनोसै। बेनि उनाव माने मा बाबा मोना जासिगोन आरो, माजो बाबाजों माने उनावहा जासिगोन आरो। ओमफ्राय जोंनो खुरनानै होग्रोबाय आगै, आं आरो हासबेन्ड। ओमफ्रायो नै दायो जानोसै। आरो बे भिडिअआ हरनिसो नालाय एसे बोरैबा जादों, लाइटनि माबाया बारा नाङाखै आरो मोखाङाव, माने बोरैबा नुदों, गोसोम गोसोम नुदों मानसिफोरखौ। माने हरावसो बानायदों नालाय बे भिडिअखौ, हरनिसो जागासिनो नालाय दायो जोङो ओंखामखौ। एसे बोरैबा जायो हरफोराव बानायबाथाय। ओमफ्राय अनलाखौ माने हरावनो संनायखाय आं हरावनो भिडिअखौ बानायबाय आरोना। स' लोगोफोर दायो जोङो जाबाय थानोसै, हर जाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनखौ नेक्स्ट माने मर्निंआव अखानायै माने फुङाव लोगो मोनसिगोन। स' बाय बाय लोगोफोर, thank you so माच भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम। बाय बाय, फुङाव लोगो मोनसिगोन। गुड मर्निं गाइस, नै दायो आगैमोना कलेजाव थांनो ओंखारबाय। आंखौ मानो जालायबाय होनो दे नोंसोरो, भिडिअ लाबानो भिडिअ लाबानो माबा जालायबाय होननाय नै। थांदो थांदो होमबा दे। बाय बाय। ह मा बन्द जाफिनखो? फैफिनगोन नामा जानाव? फैफिनगोन? इसोरना बिकास नालाय। दे थां होमबा दे।